हाबाफारि बे हाबाफारियाव नुजाफैनानै जोंखौ मदद होफैनायनि थाखाय दिनै 5 मार्च 2025 बे सानखालि बिजिनि दखना दौराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मोनसे आनजाद जायखौ जों दिनैहाय 8थि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म रोंगौसा सायख' आनजाद होननानै जों मुं होदों आरो बे फैयै फैयै दिनै 8थि खुंनाय बेयाव महर मोनफैबाय। दा दिनै बे हाबाफारिया बे आनजादा फुंबिलि 10 रिंगानिफ्राय जोंहा गासै बिजिनियावहाय 42टा सेन्टार बे सेन्टाराव गासै 6, 7 आरो 8 बे मोनथाम थाखोनि 1873 1853 बे फरायसाफोरा दायो आनजादाव जिरायगासिनो दङ। दा जों बे आनजादखौ खुंनायनि माखासे थांखि आरो नोजोर दङ। दा दिनैनि जुगा जिहेथु बादायलायनायनि जुग, साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुग, बिरोंदामिननि जुग, बे जुगाव जोङो गावखौ सासे राफोद खालामनांगौब्ला दिनैनि जे थासारि, जाय थासारियाव जोंनि बर' बिजोंनि फरायसाफोरा माब्लाबा थोजासे बिजाब गैया, माब्लाबा जोंहा थोजासे फोरोंगिरि गैया, बेबायदि थासारियाव गोबां गुबुन गुबुन जेंनानि गेजेराव थानानै जोंनि फरायसाफोरा फरायनो गोनां जायो आरो बेजों जे मोनसे आथिखालनि जे दाहार, सोलोंथाइनि जे मोनसे दाहार, बे दाहाराव गावखौ गाबथाबनानै कम्पिटिटिभ माइन्डजों थांनानै साक्सेस जानो नांगौआ गोरलै नङा जायो जोंनि बर' बिजोङाव फरायनाय बा जोंनि गोग्लैसोनाय ओनसोलाव थानाय फरायसाफोरनि थाखाय। दा बेनिखायनो जोङो फर्मेल इडुकेसननि अनगायै बायजोआव जे मोनसे कम्पिटिटिभ गुबुन गुबुन साख्रिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जे बादायलायनायनि आनजाद, बे आनजादाव जिरायनोब्ला खालिबोल' जोंनि फर्मेल इडुकेसननि फरायसालियाव होनाय जोंनि आनजाद बेयो थोजासे नङा जों सानो। बेखायनो नैबे 8थि उपेन्द्रनाथ ब्रह्म रोंगौसा सायख' आनजाद, बिनि गेजेरजों जाहाथे फरायसाफोरा कम्पिटिटिभ मोनसे माइन्डजों बा नोङो बादायलु मुलुगाव जे मोनसे आनजाद होनायनि जे रोंगौथि, बेखौ जाहाथे मोननो हायो आरो फैबाय थानाय समाव गावखौ साखाफारा खालामनो हायो। दा जोंनि फरायसालिफोराव दिनै OMR सिट जों बाहायनाय जों नुनो मोनाखै बा नुवा। दा दिनै जोंनि कम्पिटिटिभ एग्जामाव OMR सिट बाहायो। दा OMR सिट बाहायनायाव बेवहाय रल नाम्बार लिरनायनिफ्राय लानानै गुबुन गुबुन माखासे जेफोर रोंगौथि, बेखौ जोंनि फरायसालिफ्राव बे इनभारमेन्टखौ मोना, जायनि थाखाय बायजोआव साख्रिनि बा गुबुन गुबुन इन्टारभिउ होयोब्ला बिथांमोना आन्दायनो गोनां जायो। दा बे आन्दायनाया जाहाथे जाहैया, बेखौ नोजोराव दोननानै बेयावनो दिनैनि थासारियावनो उन्दैनिफ्रायनो जों बिथांमोननो मोनसे थासारि होनानै, जाय थासारियाव थानानै कम्पिटिटिभ एग्जामखौ बोरै लिरो, माबोरै जों बाहागो लानांगौ, बाहागो लानायनि गेजेरजों जों बोरै साक्सेस जानो हायो, बेखौ जोङो बिथांमोननो होनो थाखाय जोङो नाजादों। आरो गुबुन फारसेथिं मोनसे बादायलायनायनि जे मोनसे थासारि, मा होनो कम्पिटिटिभ जे माइन्ड, बे माइन्ड जों खालामनांगौआ सानसेयावनो हाया, दिनै एसे गाबोन एसे खालामनो गोनां जायो। बेखायनो उन्दैनिफ्रायनो बिथांमोना जाहाथे मोनसे सर्सा आरो मोनसे थासारियाव थानानै उनाव जाहाथे आन्दायनो गोनां जाया, बेखौ सिगाङाव दोननानैनो जोङो बिजिनि दखना दौराय बर' फरायसा आफादा थांनाय 7 बोसोर सिगांनिफ्राय देग्लाय दिनै 8 बोसोर थामहिनबा 8थि उपेन्द्रनाथ ब्रह्म रोंगौसा सायख' आनजादखौ जोङो खुंफुंनो लादों आरो खुंफुंगासिनो दं दायो।